नोंथांनि आदर्श इयुनाव मावनो लानाय आथिखालाव मावनाय खामानिखौ मोजां मोननानै आस्राबारि प्राइमारिनिफ्राय दिनै गागि दैदेनगिरिफ्रा आरो फिन नोंथांनि न'आव फैनानै जयनिं जाफैबाय दा माबायदि गोजोननाय मोनदों सार? गोजोननाय मोजां मोननाय आरो गोसोनि हास्थायनाय बे बुस्थुआ जेब्लायबो मानसिनि जिउआव मोनसे गाहाम हाबाया जाफुंसारोब्ला फैखायो आरो थिग बिदिनो दिनै आंबो गोजोननाय मोनदों जे मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल दोलोआ जा सरकार सामलायगासिनो दङ बियो समाजाव कमप्लिटलि मोनसे सोलायनायखौ लाबोनो हादों। सोलायनाय होननाय लोगो लोगोनो बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफ्रा होनो जे गोदान गस्ला गाननानै माने गोदान जुथा लंपेन्ट गस्ला गाननानै समाजनि गेजेराव गगाब सगाब खालामबाल' माने सोलायनाय फैगोन होननानै गोबां मानसिया बुङो आरो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बेखौनो प्रपागान्डा खालामबाय थायो। सोलायनाया बेखौसो होनो जे मुगानि सोलायनाय बा समनि सोलायनाय। दिनै थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ धुरन्धर भाबै जाबायदि जोंनि समाजावहाय नांलाय खमलाय बुलाय सोलाय जाग्लुं लोंग्लुं मोसाग्लुं बायदिसिना लाबोदोंमोन बेफोरबायदिनिफ्राय जोंनि समाजा दिनै बारग'नो हाबाय। मानोना समाजाव कमप्लिटलि माने एन्टि ससियेल एलिमेन्टजोंनो आबुं जाजोबनानै दङमोन आरो बेखौ जोंनि समाजनि मानसिफ्रा दैदेनगिरिफ्रा सोलायनायखौ लुबैदोंमोन। बेफोरबायदि सोलायनायखौसो सोलायनाय होनो आरो बेखौ मोजां मोननानैनो दिनै आस्राबारि प्राइमारिनि गामिनि दैदेनगिरिफ्रा गंफा गंफा गामिनि दैदेनगिरिफ्रा मैयाबो सासे दुलाराय हारिमु आफादनि सासे दैदेनगिरिया बिथाङाबो बिपिएफनि दैदेनगिरिमोन, स्ट्रं दैदेनगिरिमोन। बिथाङाबो दिनै थांनाय हराव जयेन जाफैदों इउपिपिएल दोलोआव। दिनैबो आस्राबारि गामिनि दरथाम गामिनि दैदेनगिरिफ्रा जोंनावहाय जयेन जाफैबाय। बेनिखायनो लिडारफोरनि थ्रुयै लिडारफोरखौ जों जयेन खालामग्रोनायनि गुबै जाहोनानो जादों बिथांमोना मावनाय दांनायजों लोगोसे गावसोरनि गामिखौ सोलायहोनायनि जा लुबैनाय बेखौ स्पिड आप खालामनो लुबैनायनि थाखाय जों बिथांमोनखौ दा जयनिं खालामग्रोबाय। फैगौ जोंनि नैबे दुर्गा फुजानि उनावनो आस्राबारि प्राइमारिनि सिङावहाय जोङो 500निफ्राय 600खौ जोङो कनफार्मखा जयनिं खालामगोबा। हयथ' 700बो जानो हागौ, किन्तु 600आ प्राय कनफार्म। गतिके जोंनि गुबै थांखिया जादों समाज बेबस्थाखौ गुफुं खालामनाय आरो आबुं महर होनाय। बिपिएफनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बिपिएफ सापर्टारफ्रा बुंबाय थायो आरो आबुं महर होनाय। बिपिएफनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बिपिएफ सापर्टारफ्रा बुंबाय थायो जे दा आथिखालाव सोलिनाय सरकारा साथा बायदिसिना कम्बल बायदिसिनाखौ राननानै होआखै होननानै। बेखौ नोंथाङा सोंनाया मोजाङानो जादों आरो जनसाधारनाबो बेखौ मिथिनो गोनां दङ। गंसे साथानि दामा बै समाव 50निफ्राय 60 रांल'मोन आरो बे गंसे साथाखौ जुदि माल्टिप्लाइ खालामनानै दाम देखायोब्ला कारापसना गोबां जायो, बेखौ जों मिथिगौ। आरो बेखौनो थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ खालामदोंमोन, जायनि जाहोनाव दिनै जोंनि समाजावहाय साफ्रोमबो जोङो 3000 crore धारखौ बिपिएफआ खालामना गालांनाय धारखौ जों फाफ्लियाव लानो गोनां जादों बा खर'आव रुजुननो गोनां जादों। आरो बेफोरबायदि धारखौ जोंनि सरकारनि दिनाव जोङो समाजाव होलांनो गोसो गैया, जायनि जाहोनाव इएमफोरा डुप्लिकेसि खालामनानै बा लिडारफ्रा डुप्लिकेसि खालामनानै बिपिएफनि समनि बायदि जोंनि दिनावबो दा जानो हाथों, बे अबस्थायै जों बे खामानिखौ मावनाय जायाखै। आरो मानसिनि जिउखौ आं सासे नागरिक, भारतीय नागरिक हिसाबै आंहा जा गुदि मोन्थाय दङ, बे गुदि मोन्थायखौ साथाजों बायनाय, कम्बलजों बायनाय, मुसारिजों बायनायनि मुगा नङा दिनैनि मुगाया। जोंनि मुगाया जादों समाजखौ गुफुं महर होनायनि मुगा, जायनि जाहोनाव जों बेफोरबायदि गाज्रि एलिमेन्टफोरनिफ्राय जोंनि समाजखौ संरैखा होनायनि दायित्वखौ जोङो जेब्लायबो मावलांगोन। मानोना जोंबो मोनफा सोमावसारग्रा हान्जानिनो साफा सोद्रोमामोन, जायनि जाहोनाव जोंहा रेसपन्सिबिलिटि दङ। बेनिखायनो जोङो बिपिएफनि प्रिन्सिपलनि पिउरलि जोङो नर्थ पल साउथ पल जानानै जों खामानि मावगासिनो दङ। बिपिएफ हान्जाया जयनिं हाबाफारि लागासिनो दं बाक्सा उदालगुरि।
मैया जे बिपिएफनि जयनिं प्रग्राम जादोंमोन नोंथांमोनानो दंखायोमोन जोंनि काजल माबानि सान्थिफुरनि समबाय समितिनि बिपिएफनि सासे आइजो मेम्बार देरहालांनाय बिथाङाबो बिपिएफआव जयन जाहैफिनबावदों बे मोनसे उदाहरन आरो जायफोर मैया बामोनगाव एरियानि जयन जाहैदों बेफोरथ' बिपिएफनिनो मा होनगोन हाग्रामानि हटेलाव थानानै हाग्रामानि बै मा होनोमोनलाय रिजर्ट ना मा होनो बेयाव थानानै सानफ्रामबो जौ लोंग्रा जुवा गेलेग्रा मानसिफ्रासो जयन जादों बेवहाय जोंहा समाजाव मा खहा दं थारमाने बिपिएफनि आखला बेनो थांनाय 17 बोसोरावहाय मानसिया गिनानै बिपिएफनो भट होदोंमोन नालाय दा बै मानसिफोरखौनो गावसोरजों थाखानाय मानसिफोरखौनो बिपिएफनि कार्ड गैखाया बिसोरनाव किन्तु बिपिएफनो भट होबोदोंमोन बे मानसिफ्रासो दा बिपिएफआव जयन जाबोदों दाखालि आसामिसाव मोनसे ओंखारदोंना মই বিপিএফতে আছিলো আকৌ এবাৰ বিপিএফৰ মাফলাৰটো পিন্ধিলো होनना बुङो बेफोरनिख्रुइ देरसिन आरो मा उदाहरन नांबावगौ सार बिपिए मैया मोनसे मेल लादोंमोन सार बे मेलावहाय बिथांमोननि मा बिपिए भटार पार्टी इन्टारनेशनेल अके बिथांनि दैदेनगिरिया बुंदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव जे बिटिसिनि हाग्रायाव मानै मोसा दं बेखौ फोजोबनायनि सम जाबाय होनना बुंदों सार बिसोर मा बुंदों बिपिआइ भटार पार्टी अफ इन्डिया बिसोरथ' फैसा खांना जाग्रा पार्टीसो थगाय थसि जायो थांनाय बाराव खाम्फानो 3.5 लाख थाखा होनानै फाननानै गावसिनि भटखौ मोनगोन होननानै फाननानै खाम्फाया 3.5 लाख ना 5.5 लाखआव होना बायबाय बेनिफ्राय बिपिआइ निफ्राय रावबो बिथांमोना बिपिआइ होननाय सोर दङ जोंनियाव बिपिआइनि जाय लिडारफोर सान्थिफोराव सानैसो दङ बिसोरथ' फैसा खांना जाग्रा मानसिफोर गोजासो बेफोरखौ रायलायनानै लाब गैयालै समाजावहाय मोनसे बिलोआव माफा मानै ना सिंगिया थाखायो आरो बे ना सिंगिजों थालायलायबा गावजों गाव गावलायलायनानै दादु जानाय बायदि जाफावजोबलांगोन बिसोर दुर्गा फुजानि धामाका दखना डिजाइन दखना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दखना गेमस्रि गाननाय दखना मिथि गाननाय दखना थाइलेण्ड दखनानि धामाका दखनानि डिजाइन दखना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दखना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दखना मिथि गाननाय दखना सिकिरि दखना आर'नाइ दखना आरो थाइलेण्ड दखनाखौ हलसेल रेटआव बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दखना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दखना नोंथाङा दखनानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दखनाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया रयेल बड' हाब दखना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दखना फालांगि खालामनोब्ला 9957383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन